गिबियाव BN बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव UPPL दोलोनि सुबुं गौमा आरो गोजोननि थाखाय हानजा सुरनाय हाबाफारिया मैया जोबनानै थाङो। मैयानि बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', MLA लरेन्स इस्लारि, मन्त्रि UG ब्रह्मजों लोगोसे गोबां UPPLनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों। मख'नो गोनांदि मैया मिरु एबसुनि बारग' बुंथिगिरि जनक उजिर बिथाङा प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव जयेन जाबाय। ड्राग्सजों लोगोसे आबुं कन्टेनार आरो साखा खबनै गारि जब्द खालामदों। बाक्सा जिल्लानि पुलिसनि नायबिजिरनायाव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरि हमदों पुलिसआ। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि फुब निमुवानिफ्राय हमदों 25 बोसोर बैसोनि बलेन नार्जारि आरो 34 बोसोर बैसोनि खगेन चत्रधर मुंनि सानै ड्राग्स फालांगिखौ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों हमदों बाक्सा पुलिसआ। थांनाय बावैसो साननैसो सिगां क'क्राझारनि पुलिसआ KLOनि उदखारि बिपुल राय आरो उत्तम राय मुंनि सोद्रोमाखौ हमनो हादोंमोन। क'क्राझार पुलिसआ बिसोर सानैखौ हमनायनि उनाव KLOनि सासे सोद्रोमाखौ मैया हमनो हाबावदों। कुसुगाव पुलिस आरो क'क्राझार पुलिसनि जथायै संदाननायाव KLOनि सोद्रोमा शान्तनु महन रायखौ हमनो हादों। पुलिसआ हमनानै शान्तनु महन रायखौ क'क्राझार पुलिस थानायाव लांनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। एबसुनि 3 घन्टा धरना हाबाफारि सरकारखौ नारसिननो थाखाय एबसुआ फिन थांखि लाबाय। बिटिआर गोरोबथानि दफाफोरा माखासे मावफुंजाबायब्लाबो माखासे दफाफोरा दासिमबो मावफुंजायाखै। बेनि गेजेराव बिटिआर गोरोबथानि मोनसे दफा BKWACनि सिमाखौ थि खालामनाय बियाबखौ दाफुंनाया दिनैसिमबो मावफुंजायाखै। बेखौनो नोजोर बोनानै एबसुआ BKWACनि सिमाखौ थि खालामना बियाब दाफुंनानै थाबैनो बिसायख'थि खुंनायखौ लानानै फैगौ 8 मेआव आसामनि गासै जिल्लानि मावख'आव फुंबिलि 11 रिंगानिफ्राय बेलासि 2 रिंगासिम 3 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। मोनसे दुखुनांथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि सारामफलबिल गामिनि सोमदोन बसुमतारिनि आंगो बिसि कृष्णा नार्जारिया गोमानानै दं। फिसाइ सोमदोन बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला गावनि आंगो बिसि कृष्णा नार्जारिया 15 फेब्रुवारिनिफ्रायनो गोमानानै दङ। दासिमबो बिसि कृष्णा नार्जारिनि जेबो खौरां मोननो हायाखै होननानै फोरमायदों फिसाइ सोमदोन बसुमतारिया। बेनिखायनो सोरबाफोर कृष्णा नार्जारिखौ बहाबा नुसनबायोब्ला खौरां हरनो खावलायदों फिसाइ सोमदोन बसुमतारिया। जानबुं अनजिमा 8453570700। बिटिआरआव आरोबाव फिन गोबां हाथियार बोखांदों। उदालगुरि जिल्लानि माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय लालपानि आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय सिखारिडाङा होननाय जायगानिफ्राय उदालगुरि पुलिस बिफाना गोख्रों संदाननानै आयेन बेरेखा गोबां हाथियार बोखांदों। मैया फुंबिलि 3 रिंगासो समाव उदालगुरि जिल्लानि एडिसनेल SP ज्योति प्रसाद पेगुनि दैदेननाय आरो सिनियर अफिसारनि हेफाजाबजों गोबां हाथियारफोरखौ बोखांनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ बोखांनो हानाय हाथियार AK-47, AK-56 राइफल, पिस्तल, गोथां गुलिजों लोगोसे मेगजिनफोरबो बोखांनो हादों। नाथाय बे हाथियारफोरखौ सोर हान्जानि बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। सासे मानसि गोमानानै दङ। चिरां जिल्ला रौमारि 2 नं पलासगुरि गामिनि थागिबि 40 बोसोर बैसोनि समर ब्रह्मआ चेन्नाइआव खामानि मावनो थांनाया गोमानानै दंहैयो। समर ब्रह्मनि बिनानाव बिजुलि मोसाहारिया गावनि बिदाखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला न'खरसिम मिथिहोहरनो एबा खौरां हरनो थाखाय गासै रायजो राजाफोरनिसिम खावलायहरदों। न'खरनि जानबुं अनजिमा 8822994880। थांनाय मैया क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि इउनियन बडि 2023 आरो 2024 नि बिसायख'थियाव गाहाय नेहाथारि मासियाव टीम इन्टिग्रिटि बिजाथि BSU जों मदद होजानाय लिनिन बसुमतारिया देरहासार जानो हाबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव खाग्राबारि गामिनि मुसुखा नार्जारि बिथाङा गोब्राब लोमजाना दं। बिथाङा सासे नेशनेल फुटबल गेलेगिरिमोन। लोगोसे क'क्राझार जिल्लानि बारहुंखा क्लाबनि बारग' गेलेगिरि आरो गोबां जायगा क्लाबावबो थांनानै फुटबल गेलेयोमोन।
आरो खेल इन्डिया फुटबल ट्रेनिंबो गथ'फोरखौ सोलोंथाइ होगासिनोमोन। दायो बिथाङा सिलिगुरि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय गोबाव सम भुगिनांना दं। बेनिखायनो माखासे रांनि आंखाल जानायखाय रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायदों। बेंक एकाउन्ट नाम्बार 33233140 427। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।